Belai-belai hambai pasti hakoni lupurono ini kaisa mosal rally jong lukapi o dialis omotpuro kaisa rally khainai bipu rally obohika thanai 6 tarik July maso Parmeshwari yangno je gonda sarawo bono je bujak manatui jong khaduma misil khlai tongo ओंखाय अरो जागावते कैसे साना मुसुमका बहायसे ताबु जे परमेश्वरी आंनो बुथारजामानि अब काम के जास्ति रिदांथो जे मारपि खने रनो जे कारपि रनो दाखि शास्ति रिदांथो अब शास्ति रियांका तिप्रा हावो तेबु आंदोलन कतरनाय आबन मागे अरो कुनो जातिगत या कारण चुंगायो अरो जागाव कुनो वानसा तिप्रासा अबया जे खायनाय तिप्रासाबा नंथो वानसाबा नंथो जे खायनाय रनो बरनो शास्ति मारिनाय शास्ति रिजाय आंका जोंनि सारा तिप्रानि बासाराव तेबो अब हायखेनो आन्दोलन तरि थानाय तां माला जों ताबो अब हायमान सिनि बर खायजागै दङ खायजामानि बिसिंति बुसु नगै दङ किसि साखनो फियगै रजागो बरनो कुनो जास्ति खायजागिया बिना जास्ति सारानो बरनो फियगै दङ এই কারণে अब हाय मारपिट खायजने बर अब हाय गुन्डागिरि खायनाय बरनो शास्ति रिनाय शास्ति रियायका आगामी दिनो तेबो सुरुनाय এই কারণে दिनै जों सारा त्रिपुरायावनो अब हायखे मसल रैली खायदों हामबाय।